प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL दोलोआ 5 बोसोर BJPजों एलायन्स गभर्नमेन्ट खालामदों। बिनि सिगांबो BPFआ BJPजों एलायन्स गभर्नमेन्ट खालामदोंमोन। मेजरिटी खासेयावबो माने मोनसे 20निख्रुइबो बांसिन बिबांनि बिजाथि बिथांमोना देरहाहोनो हानानैबाबो थांनाय जोंनि सरकार फैनायनि सिगांबो बिथांमोना BJPजों एलायन्समोन। नै दाबो बिथांमोना 28 सा देरहादों, बिथांमोना एलायन्स आरो बिथांमोना रायजो राजाफोरखौ थगायनानै जों मानसिफोरखौ थगायनो रोङियाव जोंहा दाय जादों। रायजो राजाफोरखौ थगायनानै बिथांमोना जोंनि माखासे भटार्सफोरखौ जोंनि UPPL दोलोनिफ्राय BJPजों एलायन्स दं होननानै जों जानगार होदोंमोन। जोङो एलायन्स दंमोनखाय जोंखौ एलायन्स दं होननानै रायजो राजाफ्राबो सानदोंमोन। नाथाय दिनै जोंना हाग्रामा बिथाङा गावनो होनदों BPF गैला, दा NDA सै। गतिके BPF जे गैला, बे जे NDA जाबाय, बेखौ दिनै रायजो राजाफ्रा स्पष्ट जाबाय आरो UPPL दोलोआ स्पष्ट भाबै दिनै NDA-निफ्राय ओंखारबोबाय आरो NDA-निफ्राय ओंखारबोनायनि थाखायनो जोंनि तामुलपुर बियाबनिफ्राय जोंनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा आगुनि BJPनि आसामनि स्पिकार BJPनि केन्डिडेट बिस्वजित दैमारी बिथांनि बेरेखायै दिनै बिजाथि होदों आरो दिनै इलेक्सन गेलेनो थांगासिनो दं। बेखायनो बे स्पष्ट। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008328636000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।